खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। गोबाव समनि उनाव दिनै दसे सम दिहुननानै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनो आङो हादों दिनै। मानोना नोंथांमोना मिथिगौ आंबो डिउटि मावो आरो लोगोसे आजिखालि ओरैबायदि डिउटिया स्ट्रिक्ट जादों जेराव 12 घन्टा नङाबा फैनोनो मोना आरो बेनि थाखायनो गोबाव समनिफ्रायनो आं नोंथांमोननो भिडिअबो लाबोनो हाथ'वाखैमोन। जायखिजाया दिनै जोङो मोनसे खोब दुखुनांथाव जाथायनि बिसय सावरायलायगोन आरो बे जाथाया इउपिनि अजध्यायाव जालांदों आरो खोब दुखुनांथाव जाथाय जायखौ नोंथांमोनाबो खोनाबाथाय जोबोद दुखु मोनगोन। सासे 22 बैसोनि एसे आंगि टाइपनि लाइमोन आरो बे लाइमोना थांनाय 30 जानुवारि खालि बिसोरनि गामि खाथियावनो एसे फांसन टाइपनि जाबायदोंमोन जेराव धर्मनि किसुमान बाथ्रा सावरायलायनो थाखाय बे फांसना जादोंमोन आरो बै फांसनाव बे लाइमोनाबो थाङोमोन। नाथाय बे लाइमोना हरसेया बै फांसननिफ्राय फैया। अखानायै फुङाव जेब्ला न'खरनि मानसिफोरा नागिरबाथाय बे लाइमोना फैयाखै आरो फैनो थाखाय बिखौ खाथि खालायाव नागिरनानै जेब्ला नागिरनानै मोनैयाव बे लाइमोननि एगेन्स्टै पुलिस थानायाव केस मोनसे हैनाय जायो जेराव लाइमोनखौ गोबादों होननानै। नाथाय पुलिसफोरा बै समाव खोब बिजिमोन। नोंथांमोना मिथिगौ इउपिआव महाकुम्भ मेला सलायबायदों आरो जेराव गोबां पुलिसफोरानो बेयाव एक्टिभ जानो गोनां जादों आरो बिनि थाखायनो प्राय पुलिस थानायावनो पुलिसफोरा खममोन। थेवबो 2 घन्टासो उनाव सानैसो पुलिस फैनानै बिसोरनि न'आव फैनानै फरायदोंमोन बा मा नाम, बैसोआ बेसां, मा रखम कालारनि, सोरजोंबा मोजां मोनलायनाय दङ नामा, बेफोरबायदि गोबां बाथ्रा सोंनानै बे पुलिसफोरा थांफिनो। नाथाय पुलिसफोरा बे लाइमोनखौ नागिरनायनि खामानिखौ मावा आरो बिनि थाखायनो न'खरनि मानसिफोरा गोबां नागिर मोनालायबाय आरो मोनानाय लोगो लोगो आरोबाव पुलिस स्टेसनाव थाङो। न'खरनि मानसिफोरा बुंहैयो जे जोंथ' दाबो मोनासै, दा मा खालामनाया मोजां जागोन। आरो जेब्लानो मोनायो अर्थात नोंथांमोना मिथिना लानो मोजां 24 घन्टा बारलांबाय आरो बै बारलांनो थाखाय पुलिसफोराबो एसे नागिरनो गोनां जायो आरो पुलिसफोरा फैयो। बिसोरजों लोगोसे फैनानै बै लाइमोनखौ नागिरनायनि खामानिखौ गासैबो लोगो नांनानै मावो। नाथाय इखालिबो हरसेया नागिरनानै बै लाइमोनखौ मोना। नाथाय अखानायै फुङाव प्राय 9 बाजिसोआव बै गामि खाथिनिनो स्कुल गंसेनि बाथरुम जिङाव एसेमान थैनि सिनाक्ट मोननाय जायो आरो बै थैया ओरैबायदि जायो जे माबाफोर बुस्थुजों बुद्रुनानै बै स्कुल उनखैजा लानानै थांदों आरो बै बुद्रुनायखौ नुनानैनो पुलिसफोराबो फल' खालाम थाङो आरो थांनानै ससे थांखांनायनि उनाव बेयाव थै लाला लिलि नांनाय बै लाइमोननि गस्लाफोरखौ, जि जोमफोरखौ मोनो आरो मोननायनि उनाव बिनि एसे आगोलाव गंसे नाला दंमोन, जि नालाया ड्रेन, माने जे ड्रेनाव एख' दैसै गैयामोन आरो बै ड्रेन सिङाव बै लाइमोनखौ आथिं आखाइ खाथाबना दोननाय आरो निउदैनो, जेराव जि गांसेबो बै मोदोमाव गैयामोन, बै अबस्थायाव बै ड्रेनाव मोननाय जायो। आरो बेखौ मोननाय लोगो लोगो पुलिसफोरा बै बडिखौ पस्टमर्टमाव हरो आरो बै बडिनि अबस्थाया ओरैबायदिमोन जेराव बिनि बडियाव ओरैबायदि मोनसे जायगा गैया जेराव एसेबो दागो गैया। बुनायनि दागो बा आसुगुरफोरजों हमनायनि दागो, मेगनफोरखौ बख्ल'ना होनाय, लोगोसे बिनि जि गोथैसो, बै गोथैसोखौ नुनानै बुंनो हागोन बयबो जे बेयाव माने बिनि प्राइभेट पार्टआव बथल सोना होनायनि सिन दोङो आरो लोगोसे ओरैबायदि अयथासार खालामो जे बै लाइमोना टयलेट खालामना लानो गोनां अबस्था जायो आरो बिखौ दोखो बुग्लियोबो गोबां बिनि देहायाव बुनायनि सिन।
थेवबो बेखौ पस्टमर्टम खालामनो हेगार हरो आरो बिनि उनाव पुलिसा तदन्त खालामो जे बे केसा सोर मावदो। आरो बिदि तदन्त खालामबाय थानायावनो मिथिनो मोनो जे हराव बे स्कुलाव सासे चकिदार थायो आरो बै चकिदारखौ सिगां हमग्रोयो आरो हमनायनि उनाव बै चकिदारा सासेयैनो साथाम गावजों लोगोसे साथाम सुबुंनि मुंखौ बुङो आरो साथामखौ एरेस्ट खालामनाय जायो। एरेस्ट खालामनायनि उनाव मिथिनो मोनो जे बिसोरो अरिजिनेलि जोबोद अत्याचार खालामो बै लाइमोनजों आरो बिसोरो बेयाव सेरेबबो लोङोमोन आरो लोंनानै बै बथलखौनो बै लाइमोननि प्राइभेट पार्टआव सोनानै होयो होननानै गावसोरनो गनायनानै लायो। गतिके इमान मोनसे अत्याचार मावदो जेराव बै लाइमोना टयलेट खालामनानै लानो गोनां अबस्था जालाङो आरो दा गामिनि सुबुंफोरा पुलिसफोरखौ माने जबरदस्ति बुंबाय दोङो जे बे केसखौ फास्ट ट्रेकआव सालायनांगौ आरो खोब थाबैनो बै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ। गतिके लोगोफोर जोंनि दुनियायाव ओरैबायदि किसुमान जानुवार दोङोना जाय जानुवारफोरखौ माने हमनानै मोना जे बिसोरो मानसिनि रुपाव ओरैबायदि डेन्जारास माने सिङाव बिसोरनि माने किसुमान सैतान हाबनानै थायो जायखौ जोङो जोंनि मेगनजों नुनानै हमनो हाया आरो थिग बेफोरबायदिनो खामानि दा बै लाइमोनजों जालांदो आरो आसा खालामो थाबैनो बै दायनिगिरिमोनहा साजा मोनथों होननानै। आरो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम। लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।